खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 फेब्रुवारि 2023 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव आरो खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया जादों आसामावनो। आसामनि बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय कलबारियाव हानि दाङाबाजि जानायाव 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन सासे आइजोखौ गोथां गोथां सावदों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 14 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आसामनि करिमगन्जआव बिजेपि लाइमोन गांखं आफादनि दैदेनगिरिखौ मानसि बुथारनो नाजानाय केसनि थाखाय पुलिसआ एरेस्ट खालामदों। सासे मानसिया बेनि सायाव पुलिसनो केस होखांनायनि उनाव पुलिसआ बेखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दैदेनगिरिनि मुङा जाबाय बिश्वरूप भट्टाचार्य। सासे एक्स एनडिपिनि मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलांगि ओनसोलनि थागिबि बि साराय एबा समर बसुमतारी बिथाङा गावनि मबाइल फनखौ फाननानैनो केसनि थाखाय कर्टआव हाजिर जाहैनांगौ जादों। बिथाङा केसनि थाखाय कर्टआव हाजिर जाहैनायावनो हा-हु आरो धोन सम्पथिफोरा जोबलांनो हमबाय। नाथाय बिथाङा एक्स एनडिपि आफादनि आरो बिटिआर गोरोबथानि जेबो मोनथायखौनो मोनाखै। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। दिनै आङो बुंनांगौआ बेल'नो। मानो होनना बुङोबा आंना नागालेण्डआव केस दङ। बेवहाय एनएसए जाबोदों आङो। दा जानायनि बेलायाव आंहा गाबोन कर्ट दङ हिसाबै आं दिनै ओंखारदों। इम्परटेन्ट। दा दिनै ओंखारनायनि बेलायावहाय आङो दिनै गुवाहाटिजों थांगोन। गुवाहाटिसिम गुवाहाटिनिफ्राय आरो 11:30नि ट्रेन दङ डाइरेक्ट माबा बे नागालेण्ड थांखायो। बेजों आं गाखोलांफिनगोन। टाइमा सर्ट। अब्लाबो आङो बेखौल' खावलायो मानो होनना बुंबा एकदम बिराद खस्थ' दुखु बेफोरबायदि थांनो फैनो जारला बेराफारसे आंथ' आथिङानो गैखाया। अब्लाबो मावनो हाया। अब्लाबो आं दिनै मा खालामगोन मा मागोन जानानै आं दिनै मबाइल सिटाइ फानना फैदों। नोंनि मुङा मा? आंनि मुङा समर बसुमतारी। औ आङो दिरेन फेक्सननि आफादाव बिसाराय होनना बुङो। सिगाङाव फिमोन ना एनडिपि एसआवमोन सिगां। एसनिफ्राय आङो बेयावहायनो 2018आव हमजानानै एनएसए जाबोनानै 2019नि जुलाइ 27 थारिखआव आं गदों। ओमफ्राय 2019नि आगस्ट 1 उइकआवनो आङो दिरेन फेक्सनजों जइन जाफिनदों। दा बे हिसाबै जोङो रिहाबिलिटेसनबो मोनाखै जेबो मोनाखै। खिन्थु केसखौल' जों मारिनांबाय थायो आरो केसआबो जोबाखै। दाखालि जोबदों क'क्राझारना जोब्बाय। नाथाय आङो नागालेण्डखौ जोबजानो लुगैदोंमोन। दा नागालेण्डनिया दाथ' जोबाखै दिनै गाबोन दं नालाय कर्टआ। ओंखायनो आं दिनै माने कर्टआव थांनो ओंखारदों। बिराद खस्थ'नि गेजेरजों मबाइल आं फाननानै फैनांदों। उफाय गैया। केसआ केस नङा होमबा? दा बिनि बेलायावहाय केस थानाय हिसाबै आङो मा खालामगोन मा खालामा आङो दिनै मबाइल फाननानै आङो दिनै कर्टआव एटेन्ड जानो फैदों। नोंगौ इउनाइटेड फरामजों आं सावरायदोंमोन बिथांमोनाबो हरगोनखौ होनना बुंदोंमोन। खिन्थु इम्परटेन्ट दिनैसो आङो रायज्लायब्रबनाय हिसाबै बिथांमोना सयज'खौ हरनो हायाखै। अब्लाबो एकाउन्ट नाम्बारखौ होबोदों। गावसोर हरा बे गावसोरनि खोथा। गावसोर हरगोन होननानै बुंदों। गाबोन हरो ना समफोर हरो। दा बे हिसाबै बिथांमोना हरोबाथ' मोजां। मानो होनना बुंबा सेरखाय बेरखाय जानानै थानाय एनडिपिफोरखौ ज' खालामनानै माखासे जेन'बा मालायनि सोरनिबा जेन'बा दुखु सुखुनि गेजेराव माखासे सल्भ खालामनो नागिरदों। बेफोरखौ जोंहा माने गोसो गोरबोजों जोङो बरायो आरो माने बेफोरबायदि जालाङोबा नोंगौ स्ट्रंलि भाबै जोंहा एनडिपि हिसाबै दावगालांनो हागोन बा मोजां जालांगोन। माखासे एनडिपिफोरनि केस उइथड्रल खालामबाय बिटिआर सरकारा रायलायनायनि गेजेरजों। दा बेनि सायाव नों मा सानो? बिटिआर एकर्डनि गेजेरजों केसखौ उइथड्र खालामदों बे मोजां। खिन्थु उइथड्रखौ खालामदों जाहैबाय दानि जेनाखि लिस्टआ जाहैबाय उइथड्र थाय नंगौना नङा आं बेखौ मिथिला। खिन्थु डिक्लेयारखौ होदों जोंना फेरेंगा सारा क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा, उदालगुरि बे मोनब्रैसोखौ माने फोजोबनायनि खोथाखौ बुंदों। 206 जन नामा? खिन्थु एनडिपिआ 206 जनल' केस गोग्लैयाखै। 4,000 जनसिम दङ। अब्लाबो लासै स्टेप मावलांबाय थागोन बिथांमोननिसिम जोंहा आसा खालामो। आरो आं गोजोननायबो मोनदों जानाखि जेन'बा जोब्बाय जेन'बा गोजाननिखौ हाथ'वाखै एरियानिखौ खालामग्रोदों। जोंहा खुसि जादों। खिन्थु बेनि बेलायाव आंहा बुंनांगौला बेल'नो माने होनना बुंबा जोंहा माने बिराद खस्थ' हिसाबै गोजान जायगायाव थांनांनाय हिसाबै मानो होनना बुंबा एसे एनैखौ जोंबो सयज'खौ लुगैदोंमोन बिथांमोननिफ्राय। नाथाय आं रायज्लायफिननाय जायाखै।
आंबो उननि समाव जाहाथे जेबो जेन'बा लामा गैथारै जायोबा बिथांमोननिफ्राय सहायखौ आंबो लानांगौ जागोन बिथांमोना मा होनो बिनि रायलायखांनायनि उनावसो मिथिगोन आरो। हारियानायाव सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि गोथै सहखौ आथिं आखाइ खाख्रबनानै प्लास्टिकनि सिङाव सोनानै जाबोर गारग्रा जायगायाव गारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला हिनजावसा गथ'आ थांनाय 10 फेब्रुवारिनिफ्रायनो गावनि न'खरनिफ्राय गोमाना दंमोन आरो गथ'नि न'खरनि मानसिफोरा गथ'आ गोमानायखौ लानानै पुलिसनो केस होनाय जादोंमोन आरो पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै गोथै सहखौसो मोननाय जादों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।